र' प्लास्टिकखौ आलदा हाग्राखौ आलदा। बे मा बुङो आदा, एबसुआ जे नैबेबायदि हाबाफारि लादों प्लास्टिकखौ होबथानायनि, आसलथे नोंथांनि इउपिपिएलनि दोलोनि जानायाव मा बुंनो सानो? दिनैहाय जिथिरुवा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे जोंहा रुनिखाथा हाथाइसालियाव जे जोंहा बिट प्लास्टिक आबहावा बिनि सायाव बिथांमोना मोनसे फोसाबनाय जे हाबाफारि लादों आरो आङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर आङो जासिगोन। बेबादि हाबाफारिया निसय जोंनि ओनसोलाव खोब गोनांथार जानानै फैदों। दा जोङो नुदों न'खराव, गामियाव, ओनसोलाव बा हाथाय बाजाराव, टाउन सहराव जों बेबायदि प्लास्टिक बाहायनायखौ एखे जानला मोनला बाहायनाय जों बेखिनिखौ नुदों। जों दासिमबो बेबायदि प्लास्टिक बाहायनायनि सायाव जों सांग्रांथि जानो हायाखै, जों बेखौ दिनै बुंनांगोन। आं बिनिखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायगोन, जाहाथे नैबे जोंनि जेसेबांनाखि दा हाथाय बाजारावनो जा, न'खरावनो जा, बे जानला मोनला प्लास्टिक बाहायनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो। आरो जोङो बिनिफ्राय जुदि गोजानाव थानो हायोबा निसय जोङो गोबां माखासे रैखाथि मोननो हागोन। आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं मिजिं खालामो। बावैसो सान सरकारा प्लास्टिक बाहायनायखौ हमनायबो जादोंमोन। सरकारा बिनि सायाव माबायदि नोजोर होजानो लुबैयो आरो दिनैनि सायाव नोजोर बारा होआखैखौ नुनो मोनदों? नैबे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जे सरकारा माखासे गोबां बिथांखिफोर लायो, जे बे बिथांखिफोरखौ जोङो सम मथे जों जेरैबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जों होबथानो हानांगौमोन, बेखिनिखौ जोङो बांद्राय जाफुंसारनायखौ नुवाखै। दा सानसेनो निसय बे हाबाफारिया जाफुंसार जानाय नङा। जोङो दिनै नङा गाबोन बेबायदि सांग्रांथिखौ लाबाय थानो हायोबा, जों बे बाहायनायनि सायाव जुदि सांग्रांथिखौ जुदि रायजो राजाफोरनि गेजेराव होफैनो हायोबा निसय जोङो नैबे प्लास्टिक बाहायनायनि सायाव जोङो निसय एसेब्लाबो रैखा मोनगोन, आं बेखौ मिजिं खालामो। नोंथांमोना मिरुनि बिथोन बायदि दिनै प्लास्टिक पलिउसननि थांखिजों साफा खालामनो रानिखाथायाव मा मेसेज होनो सानो रायजो राजानो? दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जे दिनैहाय जे 4 जुन, बे 4 जुनाव जे मुलुगनां आबहावा साननि थांखि बायदियै जिल्ला आरो मोनफ्रोमबो दख'रायाव बिग प्लास्टिक पलिउसन बा टाउन सहर आरो दखानफोराव थानाय जे माखासे दाखोर दालाफोरखौ जे सिखोन साखोन खालामनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। दा बे लेखायैनो जोंनि जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै रुनिखाथा हाथाइसालियाव बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा थांखिया बेनो, जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जिहेथु प्लास्टिक बायदि बायदि दाखोर दालाफोरखौ जेराव मोनो बावनो जे गारनानै दोननाय बेखौ जों नुनो मोननाय जादों। दा बैफोरखौनो जोङो सिखोन साखोनै लाखिनांगौनि थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनै बे हाबाफारिखौनो जोङो बे रुनिखाथा हाथाइसालियाव मावगासिनो दङ। दा जोङो रायजो राजाखौ जों खावलायनो लुबैदों, जाहाथे फैगौ समाव बेबादि दखान सहर आरो लामा सामाफ्राव जाहाथे प्लास्टिक बायदि बायदि जिनिसफोरखौ जाहाथे आमिना थामिना गारलाबाया, जानला मोनला गारलाबाया, बेखौ जोङो सांग्रांथि होनाय लेखायै बे हाबाफारिखौ लानाय जादों। गाबोन आबां गायो, बिफां गायनायजों लोगोसे जोथोन लानो मा खावलायनो सानो? आरो दिनैनि दिनाव गोबां मानसिफ्रा बिफां दानफायो, मा बुंहरनो सानो? जे गाबोन जोंहा जे मुलुगनां आबहावा सानखौ जोङो दादगारि दालाइसानि सिङाव, दालाइसा एबसुनि सिङाव जोङो हाबाफारिखौ लानाय जादों। हाथिसार दादगारि गोजौ फरायसालियाव जोङो बे हाबाफारिखौ गाबोन लागोन। दा बेयाव जोङो खमैबो गोबां बेहाय जोङो बिफां गायगोन, ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै, दैदेनगिरिफोरखौ लानानै आरो जोंनि दख'रा आरो दालाइ आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो बै जायगायाव जोङो गाबोन बिफां गायनाय हाबाफारिखौ जों लादों। दा जोङो बुंनो सानदों जे बिफांखौ जोङो गायो, खिन्थु जोङो जोथोन लानायाव खम। आरो बेखायनो जोङो बिफांखौ गायनाय लोगो लोगोनो जोङो जोथोनबो लानांगोन, जाहाथे बै बिफाङा मोजाङैनो थांनो हायो आरो मोजाङैनो देरो, आरो जों इयुनाव बिनिफ्रायनो जोङो साया बा फिथाइ सामथाइ बायदि बायदिखौ जोङो मोननो हायो। आरो आङो खावलायबावनो लुबैदों, जोंनि माखासे सुबुंफ्रा दिनै बिफां दानफायनाय बा दंफां दानफायनाय बैफोर खामानिखौ मावगासिनो दङ। दा बैफोरखौ जोङो होबथानायनि बेब'स्थाखौ लानांगोन, बन्द' खालामनायनि बेब'स्थाखौ जोङो लानांगोन, जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि जे बारहावा, बैफोर बारहावाफ्रा जाहाथे मोजाङैनो थायो आरो गोजोनैनो थायो। दिनै गोबां बेबादि बिफां लाइफां दानफायनायनि थाखायनो दिनै माखासे बिबांनि जे दै खम जालांबाय आरो माखासे दुंखावनाय थासारि बे जोंनि गेजेराव गोबां जागासिनो दङ। दा बेखायनो जोङो बिफां लाइफांखौ जोङो गायनांगोन, जों जोथोन लानांगोन। आङो बेखिनिखौनो बुंबाय।